गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। थांनाय 29 नबेम्बर फुंबिलिनि समाव कक्राझार सहरनि बिधानपल्ली वार्ड नं 3 नि थागिबि तपन चक्रवर्ती आरो बिनि बिसि मधुमिता बेनार्जीखौ सासे सिनाय मोनै दुथाङा गोबौ सिखाजों गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव तपन चक्रवर्तीनि जिउआ खहा जादोंमोन। जाथायनि उनाव कक्राझार पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनायनि उनाव गोबौ सिखाजों गाग्लोबग्रा दुथां शम्भु काहारखौ हमनो हायो होननानै कक्राझार पुलिस बिफाना मिथिहोदों। हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 होगिरि फरायसाफोरनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। थांनाय 4 अक्ट'बराव आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 होगिरि फरायसाफोरनि अनलाइन फर्म फिलआपनि सम फारिलाइखौ फोसावनानै होदोंमोन। फोसावनाय सम फारिलाइ बायदियै फरायसाफोरखौ 1 नबेम्बरनिफ्राय लानानै 30 नबेम्बर 2023 मायथाइसिमाव अनलाइन फर्म फिलआपखौ खालामनो सम होदोंमोन। बे समाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 खौ लानानै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ गोदानै मोनसे फोसावथाय होदों। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 नि अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि सम सिमाखौ फोलावनानै होबावबाय। अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि सम सिमाखौ 15 दिसेम्बर 2023 नि मोनाबिलि 5 रिंगासिम फोलावनानै होबावबाय। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ बेजों लोगोसेनो गासै सोलोंथाइ फसंथानफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ 15 दिसेम्बरसिमाव अनलाइन फर्म फिलआपखौ आबुं खालामनो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ रोखायै फोसावनानै होदों। मोनसे दुखुनांथाव इनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव बे इनाय जाथाया नुजाथिदों। सानै सुबुंनि जाबनानै दोननाय माइ आबादखौ हरनि समाव दुथां सुबुंफोरा सावनानै सेवहांगार खालामलांदों। खमैबो 7 बिगानिबो बांसिन जाबनानै दोननाय माइ आबादखौ दुथांफोरा सावनानै सेवहांगार खालामलांदों। गसाइगाव महकुमा बावरागुरि ओनसोलनि गानाफारा गामियाव बे इनाय जाथाया नुजाथिदों। इउपिपिएल दोलो बिसिडिसिनि सोद्रोमा कार्तिक दास आरो हरकुमार दासनि जाबनानै दोननाय माइ आबादखौ हरनि समाव दुथांफोरा सावनानै सेवहांगार खालामो। बे जाथायखौ लानानै इउपिपिएल बिसिडिसिनि सोद्रोमा कार्तिक दास आरो हरकुमार दासआ जोबोद दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बेबादि इनाय खामानि मावग्रा दायनिगिरिखौ हमनो गोख्रों दाबि खालामनायजों लोगोसेनो बेनि सायाव खहा सुफुंनांगौ होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ खावलायदों भुगिनांनाय नखरा। कक्राझाराव फैगौ 3, 4 आरो 5 दिसेम्बराव खुंफुंजानो थांगासिनो दङ 14थि नेशनेल सेनियर सौबल चेम्पियनशिप। बे चेम्पियनशिपआव बाहागो लानो आसाम हानजाया गोख्रोङैनो साखाफारा जादों। कक्राझार बालाजान तिनिआलि गौरां मिसननि गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 नबेम्बरनिफ्राय गोख्रोङै साखाफारा खालामगासिनो आसाम सौबल हानजाया। बिटिआर सरकारनि मददजों आसाम सौबल एस'सिएशननि बानजायनायाव कक्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3, 4 आरो 5 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों 14थि नेशनेल सेनियर सौबल चेम्पियनशिपखौ खुंफुंगोन। बे चेम्पियनशिपआव आसामनि हौवासा हिन्जावसा हानजाया देरहासारनो साखाफारा जागासिनो। हादरनि गं 14 रायजोनिफ्राय बे बादायलायनायाव बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। बिटिआरनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार मिथिहोनाय। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा फरायसाफोरनि थाखाय मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गोनांथार थांखि लानायखौ नुनो मोनगासिनो। जों मिथिगौदि थांनाय समाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननि गेजेरजों खमैबो सा 16 बिजाथिफोरा एपिएससिनि मेन्स आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन। बिटिआर सरकारनि गिबि नाजानायावनो गोबां बाखनायथाव फरायसाफोरनि बेबादि उथ्रिसारनायखौ लानानै दायो बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङा आरोबाव साबसिन हामसिन जानो थांगासिनो। मानोना बिटिआर सरकारा फिन आरोबाव इउपिएससि, एपिएससि, इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय आरोबाव बिटिआर ओनसोलाव दायो गोनांथार कचिं होनायनि थांखि लानायखौ प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। बिटिआर ओनसोलाव लाइमोन आरो फरायसाफोरनि थाखाय इउपिएससि, एपिएससि, इन्जिनियारिं आरो मेडिकेल फरायनो एबा सोलोंनो हानायनि थाखाय फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो जिल्लाफोराव कचिं सेन्टार फसंनाय जागोन। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो महकुमायावनो कचिं सेन्टारखौ फसंबावनाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। दावहानि नेमखान्थि सिफायनानै इजराइलनि सायाव गाग्लोबफिनदों हामास उदखारिफोरा। दावहानि नेमखान्थिखौ मानियालासेनो हामासआ इजराइलाव गाग्लोबहरदों। जेराव हामासनि गाग्लोबनायाव इजराइलनि सरासनस्रा सुबुंफोरा रोजा रोजा जिउ खहा जानो गोनां जादों। दावहाखौ दोनथ'नानै सिजफायाराव दोनथ'नाय जादोंमोन नाथाय
बेखौ मानिनानै सोलियाखै हामास उदखारिफोरा। हामासनि बेबादि फिन गाग्लोबफिननायाव इजराइलाबो फिन आरोबाव हामासखौ गोख्रों फिननाय होनो थांखि लाबाय। हामास आरो इजराइलनि गेजेराव फिन आरोबाव गिख्रंथाव दावहाया जागायफिनबाय। इजराइलनि गाग्लोबनायाव हामास उदखारि हानजाफोरा रोजा रोजा जिउ खहा जाबाय। थेवब्लाबो हामासआ इजराइलनि सायाव गाग्लोबनायखौ नागाराखै। बे समाव हामास उदखारिफोरा इजराइलनि रौनियाफोरनियाव रकेटजों गाग्लोबहरदों। दावहा दोनथ'नायनि नेम खान्थिखौ मानियाखै हामासआ आरो इजराइलनि रौनिया हानजायाबो हामास उदखारि हानजानि सायाव गाग्लोबहरफिनदों। फिन आरोबाव गेस सिलिन्डारनि बेसेना बारायफिनदों। बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना बारायफिनदों। हादरनि मोनबा रायजोआव बिधान सभानि बिसायख'थिया जानानै थांबाय आरो बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना गोबाङै बारायनायखौ नुनो मोन्दों। हादरनि दाब दाब रायजोआव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो गेस कम्पानिया 19 किल'ग्राम गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायदों। दिल्ली, चेन्नाइ, मुम्बाइ आरो कलकातायाव आलादा आलादायै गेस सिलिन्डारनि बेसेन बारायनायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना बांनाय लोगो लोगो बायदि बायदि हटेल रेस्टुरेन्टफोराव जाग्रा आदारनि बेसेनफोराबो बांनो हागौ। मख'नो गोनांदि थांनाय 1 नबेम्बर खालाराव मोनफ्रोमबो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 100 रांसिम बारायनाय जादोंमोन आरो बेबादिनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 21 रांसिम बांबावदों। बेबादिनो दायो दिल्लीआव 1889 रां, मुम्बाइआव 1785 रां, चेन्नाइआव 1999 रां आरो कलकातायाव 1943 रांसिम कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेन बांनायखौ नुनो मोन्दों। उत्तराखन्डनि उत्तरकाशी सुरंगनिफ्राय राम प्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीखौ उदां खालामनो हानायखौ गोजोननाय फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेजों लोगोसेनो राम प्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीनि नखरनो साफायाव 1 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावबाय। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।